बबेखौ गालांनांगौ बबेखौ फरेस्ट खालामनांगौ बेखौ खालामो होननानै बुंबाय ओमफ्राय मेइनलि खोथाया जाहैबाय फाग्लि जराखौ लानानै हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जिबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंगौ जोंहा बे जिनिसा जोंहा आदानि कम्पानिया दा जोंनि BTC नि गेजेरावनो जोंहा जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय जोंहा दाखालिसो माखासे लकेसन जोंहा बेवहाय लकेसन खालामदोंमोन बासबारि फाग्लिजरा जायगायावहाय। दा बे लकेसनावहाय जोंहा गोबांथार जोंनि ट्राइबेलनि हाखौ जोङो हगारनो हा होननानै दिनैहाय बासबारि फाग्लिजरानि माखासे रायजो राजाफ्रा दिनै ज' बेवहाय जाहोआ बेवहाय खालामहोआ बे कम्पानिखौ होननानै दाख्लै दहरना होनायजों लोगोसे दिनैहाय फाइनाल जायाखसै होननानै मिथियो। दा बेवहाय बेनि सोलायै बे जायगानि सोलायै दिनैहाय जोंहा नैबे मोनसे जायगा दुदुमारि आरो नुनखावा बे हायावहाय दिनैहाय बे जायगायावहाय दिनै गोदान नायफिनदों होननानै दिनै खौरां मोनदों आरो नायगासिनो सार्भे खालामगासिनो होननानै दिनैहाय मिथिनो मोनदों आरो नुनो मोनदों। दा बे जिनिसा जोंहा नैबे नुनखावा आरो दुदुमारि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बे नुनखावा आरो दुदुमारि बे जायगा बे ओनसोलाव जुदि गमामायैनो जुदि बे आदानि कम्पानिया जुदि जामारोब्ला जोंहा दिनै बे नुनखावा आरो दुदुमारि आरो जोंनि बे जायगा बेयो माबा मोनसे खथि जागोन ना लाब जागोन जोंहा बे साननो गोनां। दा बेखौ सिन्था सरसा खालामनानै जोंहा जोंनि बे एलेखानि रायजो राजाया बुजिनांगोन दि जोंहा बे जिनिसखौ जुदि जायगा हगारोब्ला जोंहा लाब जागोन ना लस जागोन। दा बेयो गोबां साननो गोनां खोथा आरोखि ना। दा बेवहाय साननो गोनाङा होनोब्ला जोंहा दाखालिसो बेफोरबायदि जोंहा लस जागोनखौ लानानैनो जोंहा बे हाखौ हगाराखसै बै बासबारि फाग्लिजरायावहाय। दा दिनै बिनिनो एसे खाथि जोंनि जायगायाव जुदि गमामायैनो बे जिनिस जुदि खालामफैयोबा जों रायजो राजाया हगारगोन ना हगारा? दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। दा बेवहाय जोंहा जोंनि बे दुदुमारि आरो नुनखावा आरो जोंनि बे खाथि खाला गोबांथार गामिफ्रा दिनैहाय बे आदानि कम्पानि होननाय जिनिस बुस्थुखौहाय जोंहा दिनै हगारलायो ना हगारलाया बेखौ नोंथांमोना सानलायबानो जाबाय थाबैनो। दा बेखौ आंनि बे जिबि चेनेलनिफ्राय खावलायहरनाय जाहैबाय ना लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना मा सानो बे आदानि कम्पानिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। दा नोंथांमोना बे जायगाखौ हगारनो हायो ना हाया? जोङो जुदि हगाराबा हगारा, जोङो दाख्लै जेरै बासबारि फाग्लिजरायाव नि माखासे रायजो राजाफ्रा जुक्ति जानानै दहरना होनायजों लोगोसे दिनै बिजनेसखौहाय जाहोआखै, थिग बेबायदिनो जुदि जाहोआबा जोंनि बे जायगानि रायजो राजाफ्राबो जोङो थिग जानांगोन बा खौसे जानांगोन। दा बेखौनो आंनि जिबि चेनेलनिफ्राय फोरमायहरबाय लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय।